फाइनाल 6 फेब्रुआरी अमनि एखेबारे 6 तारिख फेब्रुआरी चिनी सदर डिस्ट्रिक्ट कमिटी बाय जुगालिजाक चंगमारिनि रेली हिंनाय चिनी मोहनपुर विधानसभा केन्द्र बिसिङाव ख्वलाइजाक लेफुंगा थुंखलाव चिनी दिबरनि 2टानि समायाव आबनि बागै जों चिनी म डिस्ट्रिक्टनि जत्तो ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी ताइ सेन्ट्रेल कमिटियावनो कयनामु सुङो आ दिनाव जों त्रिपुरा हास्टेनि जत्तोनिसा कतरखौ काisa डिस्ट्रिक्टनि चिनी रेली जों खायना थांदोंगो आ रेलीगो फाइ सफैनाय चिनी बुबाग्रा चिनी श्री श्री प्रद्युत किशोर देबबर्मा बनि बागै जत्तो चिनी ब्लक कमिटिनि बिसिङाव ख्वलाइजाक जत्तोनि सिमना मोहनपुर बामुतिया मान्दाय ताइ यांगो मजलिसपुर जत्तो चिनी खयरपुरबो गाना जेहेतु जत्तोनो फाइनाल बागै जों खाबाय खुबाय ख्लायै जों दिनै अर चिनी सदर डिस्ट्रिक्टनि बिसिङाव जारा ख्लायनाय बिसेसकै चिनी बरं गोनां एमडिसि चिनी वाइटिएफनि प्रेसिडेन्ट चिनी रुनेल देबबर्मा चिनी सेन्ट्रेल वाइटिएफनि वर्किं प्रेसिडेन्ट जितेन देबबर्मा ताइ चिनी अर मानजाखा चिनी डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट टनि देबबर्मा ताइ चिनी अबजार्भार माने चिनी आमचाइनि न एक्स टीएसएमनि जनरल सेक्रेटारि सुनील देबबर्माबो तिनि अर दङ बनि बागै तिनि चिनी म मांपिलिनो जारा नायनायाव जत्तनो तिनि सिमिनो गावनि मालखुं तालखुं जत्तनो रेडि खायै बर गोबां खायथुमना बागै जों जेसा खायपानो 12टानि बिसिङावनो अर सगायबायना बागै जों खाबाय खुबायके गबक जाव सदर डिस्ट्रिक्ट बाय जों काisa रेली अर्गानाइज खालामनो थांदों अ रेली फैनाय 6 तारिखआव लेफुंगा स्कुल ग्राउन्डआव ओंनाय अ रेलीआव जत्तो सदर डिस्ट्रिक्टआव जे आमचाइ ख्लायनाय बा कन्स्टिट्युएन्सि जे ख्लायनाय त्रिपुरा मथा पार्टीनि जे कन्टेस्टिं कैंडिडेट्स दङ जत्तोनो लाबसगो ताइ जत्तो लुकुरकनो जत्तो सिन सापोर्टार्स दङ बुबाग्रानो लगिरनाय जत्तो आमचाइनि सदर डिस्ट्रिक्टनि जत्तो लुकुरकनो अ रेलीआव फाइमानजा फाइनो बागै आं फैनाय ताइ अ रेलीनो कतर खाय त्रिपुरा हास्टेनि सबसे रेकर्ड संख्यके कतर खाय रेलीनो खायलायनाय जों ताइ जब बुबाग्रा मानजा फैनाय रेलीआव बुबाग्रानो जों जत्तो लगिरलायनाय फानलायनाय अ कन्स्टिट्युएन्सि जे कन्स्टिट्युएन्सि रो खबजांनाय इंके बामुतिया मोहनपुर खयरपुर मजलिसपुर मान्दाय ते मोहनपुर ते सिमना जत्तो आमचाइनि जत्तो कन्स्टिट्युएन्सि बर्ननो लुकुरमा नांखयनाय अ रेली अ मास गेजेरजों फाइमानजा फाइबाय हामबाय खुलुमबायके त्रिपुरा सा आयग्लबथुं बुबाग्रा आयग्लबथुं त्रिपुरा माथा आयग्लबथुं खुलुमबाय थैंक यू